पार्सेल मोनफैना दंफैयो आरोना बेखौनो एसे नायनोसै आरोना जोङो बिसिनानै नायाखैनो। हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैहाय आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांदोलाय अननानै। बेनिफ्राय दिनै आंनि भिडिअआ माने न'आवनो थानाय मावनाय दांनाय जानाय लोंनायखौनो भिडिअ लाबाय थानाय जायो आरोना। बेनिफ्राय गथ' गोनां मानसि नालाय जेरावबो थांनो हाया बा जेरावबो भिडिअ थांनानै मोजां मोजां जायगायाव भिडिअ लाहैनो हाया आरोना। बेनिखायनो आं मावनाय दांनाय बेफोरबायदि जानाय लोंनायनिखौनो भिडिअ लानाय जायो बेखौनो नायसाबलांदो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला आं जागायलांबाय थानोसै। बेनिफ्राय आंना थोरसि लथा बिराद बुरजा सुनो गोनां जाना दङ आरोना लोगोफोर। दिनै हरावहाय माने 12थासिम माने थादों आरोना। हराव खुसेंग्रा हमदोंमोन जोङो 11थासिम खुसेंग्रा हमनानै जाखांनायजों जाजों माने 12थासिम जाखादों आरो। ओमफ्राय अखानायै जानो सानदोंमोन दिनैसो। बेनिफ्राय माने मंगलबार ना जोंहा मंगलबारावथ' जाया नालाय बेनिफ्राय खुसेंग्राखौ थैनानै थायोबाथ' आरो गाज्रि जागोन ना एफा खस्थ' हमनाया बिदि होननानै माने जोङो रानि बिफाजों आंजों हरावनो सायनानै बेनिफ्राय जाबाय आरो। ओमफ्राय बुरजा मोनदोंमोन एसे जबसे जाहांहां जादोंमोन आरो आं गायलायनाय जाखादों माने। दायो बेखौनो थोरसि लथा सुनो गोनां जानानै दं आरोना बेखौनो सुनोसै आङो नैबे थोरसि खुरैयाव। नैनिफ्राय माबाया खुसेंग्रा सायखोन्दाया नैबेनोमोन आरो दाखोरा नै गांफोरा मोस्रोम जाजोबनानै थाबाय नै दिनै हरावथ' हर जाबाय नालाय गारहैनो हायासै। बेयावनो दङ आरो नै सायखोन्दाया। खुसेंग्रा मोजांखौ जाखांबायना बेखौथ' भिडिअ बानायनो हायासै। दिनै हराव भिडिअ लानाय जायासै आरो। बिदिब्ला मावबाय थानोसै आं लोगोफोर खामानिखौ। लोगोफोर दायो आङो थोरसि खुरै सुखांजोब्बाय आरो। ओमफ्राय थोरसि खुरै सुखांजोबनानै ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना। दायो ओंखाम ओंख्रि संनायनि सुरु खालामनोसैलाय। दायो आङो औवा मेवा दानहैनोसै आरो। औवा मेवा ओंख्रि संगोन दिनै अनलाजों। ओमफ्राय बिराद अखा हागासिनो दं आरोना। अखा हागासिनो दं। नै अनलाखौहाय आङो देखांनानै लाखाबाय आरो नै उवालाव देनानै लाबाय। मिक्सारा गाज्रि जादोंना जोंहाना दामानि बेनिखायनो उवालाव देबाय आरो आङो। नै बेनिफ्राय अखा हागासिनो आरोना बेनिफ्राय साथा लानानै थांनोसै आङो औवा मेवा दाननो। ओइयाव आरो औवाया नुहुरनाया। नै ओरैजायहाय माने दै जालायथारदों नै औवा गुदि गुदि ओइनै बैयावबो थसे दङमोन आरो थसेया बेयाव दै जानायखाय दानजानाय ओइथिंजाय नागिरहैनि र'। नै बेखौहाय दाननोसै आरोना आङो। स' लोगोफोर दायो आं ओंखाम ओंख्रि संनाया मोनजोब्बाय आरोना। नै बियो अनला ओंख्रि आरोना। नै अनला ओंख्रियाबो जाबाय। बेनिफ्राय नैबेयावहाय आङो मान्दे भाजि एवदों आरोना नै। बेनिफ्राय बेयावहाय थाइबें नै थाइबें खाजि लगायनानै लादों। ओमफ्राय नै रानिनो थाखाय इयाव बानलु होयै लादों आरोना एसेनो नै खुरैयाव। बेनिफ्राय नैयाव आलु बाबुनो दहाय फुङाव संना जाहोहरनायमोन आरो आलु भाजि दङ नै। बेनिफ्राय दायो ओंखाम जाग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर। टाइमबो जाबाय नालाय टाइमाबो बेसे जाखोथाय 11था जासिगोन आरोना 15 मिनिटल'सै। दुगैग्रोला आरोना आङो ओंखामसो जाग्रोनानै लानोसै ओंखाम उखैबाय। बेनिफ्राय ओंखाम जाखांनानैसो दाहाय दुगैनोसै आरो आङो। सना आयै सना नों सिखारबाय? रानियाबो जि गोबाव उन्दुबाय आरोना। जोंहा नै दहायो सिखारनानै माने आख' दसे थानानै दसेनो उन्दुफिनदों फुङाव अखा हानायखाय उन्दुनो मोजां मोनदों खोमा। ओइ माखौ लाखो नों सना आंनिसो? आयु सियाराव जि आराम जिरायफैनो रोंलायबाय नालाय। नों सियाराव जिरायलायबाय नोङो आरामनो। फै माम जानोसै मामि सना। नोंबो माम उखैबायना माम जायाखै उन्दुनानै। फै ओंखाम जानोसै।
Papaयालाय? Papa, Nam, Papaया लेंहरलाय लें Nida, Nida. जानोसै दानिया नै अनला ओंख्रिखौ माबायदि जादों नायनायसै आरो गोथाव जाथारदों अनला ओंख्रिया जि गोथाव जादों औवा मेवाजों मिलौलायदों बेदर होबा गोथावसिन जागौमोन मिरामिसबाबो जि गोथावथार जादों बेनिफ्राय दायो जोङो ओंखाम जाखांनानै जिरायबाय आरोना इनिफ्राय सानैबो जोङो रानिबो आंबो दुगैखांलायबाय आरोना नै रानियाबो ओंखारनोसै मेम इनिफ्राय दायो रानिनि पार्सेल मोनफैना दंफैयो आरो नै स्कुलांबाय पार्सेल मोनफैना दंफैयो आरोना बेखौनो एसे नायनोसै आरोना जोङो बिसिनानै नायाखैनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो रानिनि पार्सेलखौ बा सेख'लायदों हरदो नायसै मामि लाबोदो नायसै नायसै दा नै ओरैजाय बिसिनोसैखौ बिसिनोसै आरोना मामि नै लायथो मानै माथो गुफुर पेकेट बेलेग ओमफ्राय माबा बेलेग पेकेट मोननै हरलायदों जे गस्ला गिन्जि आरोना रानिनि गस्ला गिन्जि फिसा वान स्टिक देलाय माबायदि नुयो समायगोना समायाखै नायनि मामि नै मामि दे गसं ओरैजाय इलाय मोजां नुदों दा ना हामगोन ना नोंनो ना गांसे एखे गोजा आरोना नै एखे बिबारा एसे बेलेगनि गावहा नायनाया दांथारदों एकदमबारे नोंनि गस्ला नङा खोमा आंनिसो खोमा आं गाननोसै ना मम्मी गांथाम नै गुफुर गोजायो ओमफ्राय नैयो मा कालारथाय नायनि र' मा कालार बेलेग दङ इयाव बाबुआबो स्कुलनिफ्राय फैबाय आरोना बे गांसे मा कालार होनगोनथाय बेखौ गिहु कालार ना माथाय होनगोनथाय ओमफ्राय नैबेबो गांसे आरो ओमफ्राय नैबेबो गांसे बेसर बिबार होनो नामा सोरबा दानि जुगाव आयु हाबाब दानि जुगाव बेसर बिबार होनाबा माथो होनबालाय होमबा बेसरखौ मा होनो दे इंलिस मिडियामनि जोंनाथ' बर' मिडियाम नालाय बेसर बिबार सयकान आरोना ओमफ्राय पेनबो अर्डार खालामदोंमोन खिन्थु पेना मोनफैथ'वाखै आरो गस्लाया मोनफैफैबाय बेनिफ्राय दामा 413 थाखा लादों आरोना मा होनगोन बेखौ 413 लादों आरोना नोंनिसो दा गस्लायालाय ना आंनो गाननो होनसै बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर रानिनि गस्लाया तना उन्दुनोसै नोङो उन्दुनोसैलाय आरोना लोगोफोर जोङो दसे आङो माने सेंग्रा हमनानै बिराद मेगन मोदै जाथारदों बिनिखायनो माने उन्दुनो ओंखारसोगारथारदों रानियाथ' उन्दुगोना उन्दुआ मिन्थिया आरोना बारा गोबाव जायाखै सिखारनाया
थेवबाबो बियो बिसिनायाव थाफाथोंसै इनिफ्राय आङो उन्दुबाय थानोसै ना बे बाबुआबो टिउसनाव थांनो ओंखारलायबाय नै स्कुलनिफ्राय फैनानै इनिफ्राय दा बाबु फैबाथाय सिखारनोसैलाय आरो बाबुआ थांबाय बाय बाय होन बाबुखौ दादाखौ बाय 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 जाबाय दे आंनि खानायाव दांबाय जे मा नों उन्दुगोना होना मामि उन्दुगोना होनदा मामि नों उन्दुगोना होना उन्दुगोना होनदा बिसिनायाव बेनिफ्राय नै जोङो दायो थाइजौ जानोसैलाय आरोना लोगोफोर नै उन्दुना सिखारलायबाय आरो जोङो इनिफ्राय नै रानियाथ' उन्दुआसैनो गेलेगासिनो आरो नै हेनाजों गेलेफाबाय थादों दहायनिफ्राय हेना थाइजौ जासिगोन आरोना हेना नोङो रानियाबो गेलेगासिनो दहायनिफ्राय माबा सेन्देल बेफारि गेलेदों नोंसोर सानैजों इनिफ्राय बाबुआबो फैबाय आरो नै टिउसननिफ्राय दायो थाइजौ लगायनो थिनबाय बाबुआबो बेखौ नुदों नोङो मबाइल नायलायबा नै थाइजौखौहाय हानानै लाखांबाय आरोना आङो लोगोफोर दायो राननानै जानोसै नै लगायथ'वाखै आङो नै पियाज आरो सामब्राम गुफुरजों बानलुजों देना लादों इनिफ्राय संख्रि नै इनिफ्राय नैयाव रानिनो होग्रोबाय बानलु जानो हाया नालाय इनिफ्राय नै हेनायाबो बानलु जायानो आरो एसे होग्रोबाय आं इसोर सानैनो इनिफ्राय जों बेखौ दायो लगायनोसै बानलुजों जों बयबो जागोन ना रानिबो जागोन नोंबो जागोन आंबो जागोन बाबुआ बानलु होनायखौ जागोन दा पियाजबो होनसै बेनिफ्राय सामब्राम गुफुर सब होजोबगोन आरो जोङो होमबासो गोथाव जागोन ना माबायाबो थाइजौआबो बारा गोदैथार नंखाया एसे गोखैहांबो दङ होमबानासो गोथाव जायो बिदि बानलु संख्रि लगायनाया बारा दांबाबो गेब्लेनो नागिरोहाय लासै लासैसो दांनांगौ नै ओइ जानोसै फैद' जाफैद' दानिया नै जाबाय ओइ जाफैद' मबाइलसो नायसोगारदों बिसोरो नै जानोसै दानिया गामलायाव थाइजौ गोमोना बाबु माबायदि जादों गोथाव रानियाथ' जायानो मबाइलसो नायबाय जाना हारसिंनो मबाइल नायबाय रानिया जाखांजोब्बाय नै गामलानिया जोबजोब्बाय मोनसेबो गैखाला जि जाखाबाय आरोना जि गोथाव मोनखादों माने दिनै जाजोबखाबाय नै जोंहा रानिया दासो जाबाय आरो नै बयबो जाखांजोबनानैसो नों दासो जाबाय सना दासो जालायबावो जोंहा बयबो जाखांजोब्बाय नोंहा दासो गोथाव नंगौना नङा ये माथो गाबनोसो नागिरो नोंना हामोनदो दे हामोनदो नोंहा जाबाय थादो मामि जोङो दायो हेनाजों जों गय फिथाइ खनहैनो नागिरदों आरोना गय सिरिजोबनानै दं गय गोमोना बिफां गुदियाव बेनिखायनो माने जों खनहैनोसै दायो बाल्थिं लानानै नै हेनाया बाल्थिं लाबाय जिसिना दं हेना गयखौहाय जोङो हेनाजों आंजों खनखांबाय आरोना खनखांनानै लाबोबाय बेनिफ्राय नै रानिया उन्दुबाय आरो गाबदोंमोन बेनिफ्राय उन्दुलांबाय उन्दुनोनो गाबदोंमोन आरोना बियो फुथुबाय आङो बेखौ बुरखायनानै बेनिफ्राय नै बाबुआबो जोंहा फरिखा जाथारसिगोन आरो लेखा फरायबाय टेबोलाव जिरायबाय दायो आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन
बेनिफ्राय आंनि चेनेलाव जाय साबस्क्राइब खालामनाय गैया जायनाव बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै बेनिफ्राय भिडिअखौबो लाइक खालामनानै होदो बाय बाय बिदिब्ला